आसोल फेसबुकनि सिख्लाया SMS खालामोना खालामो दालाय? गैला खालामला दाना। जारलासो लिंजोबो हौवाखौनो गोसोथोयोबा नोंबो फाग्लासो जागोनलै बे फाग्ला बिदिनो जायो बे हौवाजोंखि गोसोथोलाय सोरबा जाम्बा जाम्बानो। बार जावबाय थानाब्रा मिथियाव गोसो दंबाय बोरैबा जाफ्लांबाय मा जावबाय थायोब्रा लासिंसिंनो। थेवबो नोंना जाद्रायासैलै अपमाननो लासिंसिंनो। जाबायलै सिथादो रावबो खिथानांला लासिंसिं जायो फाग्लालाय। फाग्लालाय अरिजिनेल सिख्लाफोरा जारलाना रिप्लाय होआलै SMS हरबाबो जाबालाय। आंबो साला इमान SMS हरो सिख्लाफोरनाव रावबो रिप्लाय होआब्रा फाग्लासो नायनाल' दोनो। देनजार लेभेलखौ जाखा सिख्लाफोरा देनजारखा नायनाल' दोनोब्रा SMSखौनो नायखाया रावबो फाग्लासो। जाम्बालाय रोङा खोमा एसे गेलेनो रोङा खोमालै इसोर गेलेनो ओंखायनो नाया इसोरो आरो रिप्लाय होआ। आंनि साननायावथ' जाय रिप्लाय होआ बिसोरो नायनोबो रोङा लिरनोबो रोंखाथारा बिसोरो फरायनोबो रोङा इसोरो आंनि साननायावथ'। ओंखायनोथ' नायनाव थायोब्रा बिसोरो रिप्लाय होआ। आसलथे नंगौबो खोमालै नों बुंनाया थिगानो जादों रोङा खोमालै खायफा नायनो रोङा खोमा बिसोरो बेखायनो रिप्लाय होआ। नंगौब्रा जाय फरायनोबो रोङा रिप्लायबो होनो रोङा बिसोरो रावनिबो SMSखौ नायाबो रिप्लायबो होआ आरो रावनोबो रिप्लायबो हरखाथारा। रोङिफोरासो हरा दा रोंनायबाथ' हरगौना बे। रोंमारा दांलै बिसोरो मालाबा हरबाबो इमजिल' हरोब्रा SMS लिरना हरा फाग्लासो। मा खालामदों होनना सोंबाबो जेबो रिप्लाय हरा इमजिल' मिनिनाय हरलाबायो फाग्लासो। दासो मिथिदों रोङा बिसोरो रोङा खुनुरुखुम गावनि नामखौल' लिरनो रोंगौ बिसोरो मिथिबाय। दिनैसो मिथिदोंलां रखरा रोंमारा दांलै बिसोरो। नै आदा मोनसो माथो माथो रायलायबाय दं नोंसोरलाय? माथो रुपाथिसो नैलै साला नारखोआ फेसबुकआव सासे सिख्ला गोसोथोबाय सिख्ला नङा जाबा हौवाखौनो गोसोथोदों फाग्लाया हौवाखौनो गोसोथोदोंमोनब्रा बे जाम्बाया जाम्बा लिदारा। लान्था नोंखौ रावबो खिथाना होबोदों आङो नांगौलालाय नोङो साला। नोंगौखौ नोंगौ बुङाबालाय माथो बुंनांगौ जाखो। जारला खिथाना होब्रा लासिंसिं जायोना आंहा। दासो लासिंसिं जाम्बा साला। बोरैथो हौवाखौनो गोसोथोनो मोनलायनाय मेगनालाय बोरैथो मायाव नायनासो गोसोथोखो हौवाखौनो गोसोथोलायनायलाय नोंसोरलाय? नारखोआसो मायाव नायना गोसोथोनाय? फाग्लाफोर महराव नायना गोसोथोब्रा महराव। सिख्लाफोरखौ नोंसोरो महरावसो नायनानै गोसोथोयो। गाब्रगोन नोंसोरो खालि महरखौ नायना गोसोथोबाय थाबा मिथिबाय जाम्बाफोरलाय। महराव नायना दा गोसोथोखा जाम्बाला एबारनिफ्राय। नांलालै आंनो गोसोथोला आं हिनजावखौनो नांला आंनो एबारनिफ्राय। सोरथोमोनलाय बे सिख्लायालाय हौवासो जालायनायलाय? बै दालाय फेसबुकआव गावदां होनलायनाय दालाय हौवा मानसियानो हिनजाव मानसिनि दख'ना खानाय गोलाव मेकआप लगायनानै दालाय भाइराल जायाखै दालाय बेजोंनो लाइन लादोंमोन फाग्लाया। बेखौनो सिनायासै नोंसोरा मेगना बहा थांखो नोंसोरनि मेगनालाय जाम्बाफोरलाय? नारखोआसो आं मिन्थियाखैमोनलै बिसोरखौ भाइराल जादों होननानै हौवा मानसियानो हिनजाव मानसिनि दख'ना गानना भाइराल जादों होननानै आं मिथियाखैमोनलै बिसोरखौ बेहायनो गोसोथोफ्लांबाय आं मिथिगौना सरि। बिदिसो आरो घटनाया जाम्बाफोरलाय हिनजावानो जोब्बाय नामा नोंसा? हिनजावानो जोब्बाय जाम्बानो। औलै साला रावबो सिख्लाफोरानो नायस'नाबा हौवाखौनो हिनजाव साना गोसोथोफ्लांनायसो जालायलांबाय।